बर' मेथाइ भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दं निजोम समनि मुंनि मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ गारबोनाय गोजोन बुब्लि गोसोआव फैयोमान राजा नार्जारिनि दिथा होनायजों लिहिर फिल्म प्रडाक्शना गोदानै बे निजोम समनि मुंनि मोनसे बर' मिउजिक भिडिअखौ लाबोगासिनो लिहिर फिल्म प्रडाक्शननि बे निजोम समनि मुंनि मिउजिक भिडिअनि शुटिंनि हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं बे मिउजिक भिडिअआव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन मुंदांखा असमिया फावखुंगुर बिबेक बरा आरो गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पानसि ब्रह्म बिथाङा मख'जाथावदि बे मिउजिक भिडिअआव गल्डेन लांगुर्स राइडार क्लाबनि माखासे राइडारफ्राबो हेफाजाबगिरि फावखुंगुर महरै बाहागो लानायखौ नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअनि निजोम समनि मेथाइखौ लिरदों सोमखोर दैमारिया देंखो बोदों सोमखोर दैमारिजों लोगोसे बिबि राभा बिथांमोनहा मिउजिक होदों ज्योति दैमारिया খুব বেছি ভাল লাগিছে আৰু বহুত আগৰ পৰাই আশা কৰি আছিলোঁ যে বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰীৰ লগত বড়ো ফিল্ম ইণ্ডাষ্ট্ৰীৰ লগত মই জড়িত হ'বলৈ বা কাম কৰিবলৈ আৰু এবাৰ সুযোগ পাইছোঁ ইয়াত কাম কৰিবলৈ খুব ভাল লাগিছে গোটেই টিমটো বহুত প্ৰফেশ্যনেল টিম আৰু যোৱা দুদিনৰ পৰা আমাৰ শ্বুটিং হৈ আছে সোনকালে ৰিলিজ হ'ব এটি সুন্দৰ ৰোমেণ্টিক গীত সমূহ বড়ো বাসিন্দাসকলৰ বাবে এটি ৰোমেণ্টিক গীত আহি আছে নামটো হৈছে নিজম সমনি আশা কৰিছোঁ আপোনালোকে সকলোৱে ভাল পাব আৰু গীতটি আপোনালোকে উপভোগ কৰিব পাৰিব অনলি অন ইউটিউব চেনেল যাৰ নামটো হৈছে লেহেৰ প্ৰডাকশ্যন লেহেৰ প্ৰডাকশ্যনৰ আণ্ডাৰতে গীতটি ৰিলিজ হ'ব আৰু গীতটিত মই অকল নহয় মোৰ লগত এটা ৰাইডাৰ টীম আছে আমাৰ বড়োলেণ্ডৰ দ্য গল্ডেন লাংগুৰ্ছ দে আৰ দ্য ব্ৰাদাৰ্ছ দে বিভিন্ন ঠাইত ৰাইড কৰিছে আৰু এই গীতটিত মানে সহযোগ কৰিছেহি থেংক ইউ ছ' মাছ গাইজ চ' গতিকে আপোনালোকে সকলোৱে চাব এনজয় কৰিব দে আৰ প্ৰফেশ্যনেল ৰাইডাৰ্ছ এতিয়া প্ৰফেশ্যনেল এক্টৰ্ছো হৈ গৈছে আমাৰ লগত একেলগে কাম কৰি আৰু ধুনীয়া কৰিছে সকলোকে দেখা পাব লগতে মই ক'ম যে অকল বড়ো বুলি নহয় সমূহ অসমবাসী ৰাইজে আৰু বাহিৰত যিমান আছে আমাৰ মানুহ সকলোৱে গীতটি চাই আপোনালোকে কমেণ্ট কৰিব লাইক কৰিব আৰু জনাব নাপাহৰিব কেনেকুৱা লাগিছে যিহেতু প্ৰথমবাৰৰ বাবে অভিনয় কৰিছে কেনেকুৱা আশা কৰিছে আগতে বাৰু মোক এছামিজ ইণ্ডাষ্ট্ৰীত মই কাম কৰি আহিছোঁ অকণমান ভয় আছিলে কেনেকুৱা হ'ব কি নাই কাৰণ চবৰে থিংকিং বেলেগ চব ডিৰেক্টৰ বেলেগ কিন্তু যিজন ডিৰেক্টৰে আমাক ডিৰেকশ্যন কৰিছে নাম হ'ল ৰাজা নাৰ্জাৰী তেখেতে বিভিন্ন কাম কৰিছে বিভিন্ন ফিল্ম কৰিছে বড়োৰ চ' মই বহুত নিজকে গৌৰৱ অনুভৱ হৈছে যে তেখেতৰ লগত মই কাম কৰিব পাৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ আৰু মই চান্স পাম আৰু কাম কৰি যাম ভাল এডজাষ্ট কৰিবলৈ লাহে লাহে হৈ যাব মানে দুই এটা শব্দ মোক কৈ থাকে অলপ মই গেছ কৰোঁ তেনেকৈ কিন্তু ভাল লাগিছে আৰু মোৰ বড়ো ফ্ৰেণ্ড আছে বহুত কেইজন বড়ো ফ্ৰেণ্ড আছে তেওঁলোককো মই শ্বেয়াৰ কৰিম ভিডিঅ'টো তেওঁলোকে বহুত ভাল পাব চাই আৰু প্ৰাউড ফিল কৰিব মই বড়ো বাসিন্দাৰ লগত কাম কৰিছোঁ বুলি ডেফিনেটলি কাম কৰিব মন আছে মিউজিক ভিডিঅ' কি মুভিও কৰিব মন আছে আৰু শিকি ল'ম অলপ কষ্ট হ'ব কিন্তু শিকি ল'ম ৰিলিজটো এতিয়ালৈকে ডেট ফিক্স কৰা নাই খুব বেছি চাগে 10 দিনমান লাগিব ৰিলিজ কৰোঁতে তো আকৌ কৈ দিওঁ যে গীতটি আপোনালোকে চাব পাৰিব অনলি অন ইউটিউব চেনেল লেহেৰ প্ৰডাকশ্যন চ' যেতিয়া ৰিলিজ হ'ব আপোনালোকে চাব Thank you so much. आङो बिराद मोजां मोनदों दिनै मावनो मोननानै बेबायदि मोनसे गोदान प्रजेक्ट जिहेतु लेहेर फिल्म प्रडाक्शनाव ओंखारगोन आरो फर द फार्स्ट टाइम लाइक आङो बिराद मोजां मोनसे प्रफेशनेल राइडारजों आं खामानि मावनो मोनदों स' आइ एम भेरि ग्लेड असमिया फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा एक्टर बिथाङा जों फाव खालामदों नोंथाङाबो माबायदि फिल खालामदों फार्स्टलि आं बिराद गावखौनो फर्चुनेट मोनदों जे आङो बिबेक बराजों खामानि मावनो मोनदों होननानै जिहेतु बेनि फार्स्ट डेब्युट जोंनि बर' इन्डास्ट्रियाव स' आइ एम भेरि ग्लेड जे आइ एम हिज फार्स्ट को एक्टर बर' इन्डास्ट्रियावहाय फिउचारनि
मा मोनसे केनि देवरि बसुमतारी आदाजोंहाय मोनसे मुभि सावरायदों जोङो ओमफ्रायहाय मस्टलि बाय आगस्ट शुटआ जानो हागौ आं बुंनो हाथ'वा बाट आइ एम अल्सो भेरि एक्साइटेड लुकिं फरवार्ड टु द्याट फुल मुभि आरो औ फिचार फिल्म नोंथाङा गोसो ना फिउचारावहाय जुदि एक्टिं खालामलांबाय थानायनि डेफिनेटलि आइ लुक फरवार्ड माय फिउचार इन एक्टिं रायजो राजाफोरखौ मा बुङो जिहेतु नोंथांनि सिनेमा होनबाथाय रायजो राजाफोरा गोबां मोनसे नैबे बिथिङाव गोदानै मिउजिक भिडिअ खालामगासिनो दं बेयाव मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ बेनो आगोलनिफ्राय जेरै अनबोदों प्लिज डेफिनेटलि अनबाय था आंखौहाय ओमफ्रायहाय आइ एम अलवेज देयार टु हेल्प द यंगार जेनेरेसन स' थेंक इउ स' माच एक्सुवेलि आं बेहाय पार्ट लायाखै आं मा होनो जोंनि क्लाबनि एसे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आं दंफैयो मानो होनोब्ला राजा दा जेब्ला आंजोंहाय कन्टेक्ट खालामजेनदोंमोन बेनि जि सासे राइडार लाइफ बिनि स्ट'रिखौ बेरखांहोनो होननानैहाय बियो माखासे राइडार्सफोरनि मा गोनांथि बेखौ आंजों कन्टेक्ट खालामदों आरो ओमफ्राय बे दिननिफ्रायनो राजा दाजों आं कन्टेक्टआव थादोंमोन ओमफ्राय बेखौ आं जगार खालामनानैहाय जोंनिनो मेम्बार्सफोरनि लोगोफोर बिसोरखौ लानानैहाय नांगौखिनि इकुइपमेन्टफोरखौहाय बिथांनो होफैनाय जादों आरो बे लेहेर फिल्म प्रडाक्सनावहाय नोंथांमोननिफ्राय साबेसे बाहागो लागोन बेयाव जोंनियावहाय साब्रै दङ दायो नै ओरै साथाम ओमफ्राय सासे दं आं ओरैनो लाना फैजोब्बाय आरो नांगौखिनि बुस्थुआ क्लाबनि नामा मा जों गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाब बुङो चिरांनिनो ओमफ्राय क'क्राझारनिबो दङ माखासे ओमफ्राय बाक्सानि दङ बेहाय नोंथांमोना बे क्लाबनिफ्राय बहाबाफोर टुर थांबाय नामा जिहेतु राइडार्स टुरथ' जों गोबां मारिबाय लास्ट इयार आगष्टनिफ्राय नन स्टप जों मारिगासिनो दङ दाबो रिसेन्टलि मोनसे फैनो गोनां मोनसे इभेन्ट दङ टटेल फेस्ट होनना बुङो अरुणाचलावहाय बेहाय जों अलरेडि रेजिस्ट्रेसन खालामखाबाय सेप्तेम्बराव जागोन बियो ओमफ्राय लास्ट बुंनो थाङोब्ला रिसेन्टलि नै दाख्लि सानथाम सानब्रैसो सिगांहाय जों मोनसे एनुवेल राइड लादोंमोन आरो जवायावहाय सानब्रैनि थाखाय ट्रिप लादोंमोन दा बे कमप्लिट हागोन